आरो बे फाग्लिजरा गामिनि जायफोरनाखि दैदेनगिरि बिथांमोना एपइन्टमेन्ट लासेयावबो बिथांमोनहानो एपइन्टमेन्ट होसेयावबो जोंनि सायाव माहारियारि आफादनि सायाव बेबायदि एटाक खालामनायखौ बे जायगानि गावबुराफोरा माने निमाहा बिनांगौ 24 घन्टानि गेजेराव, नङाबा जों माहारियारि आफादा आयेननि राहा लानाय जागोन। आरो बिनि गेजेराव जोंनि परबुजरा जिल्ला बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरिखौ बिथांमोनहा गाज्रि एटाक खालामदों। बिथांमोनहा बिनि थाखाय निमाहा बिनांगौ। आरो जोंनि जाय बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां लक्षिनाथ ब्रह्म बिथांखौबो बिथाङा बासबारिनिनो सुबुं, अब्लाबो बिथांनि सायाव बिथांमोनहा गाज्रियै एटाक खालामनाय जाथाय सौदों, बुदों, बायदिसिना रोखोमनि बिथांमोनहा एटाक खालामदों। दा दिनैहाय परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादाव जोङो नैबे जोंनि जिल्ला आफादनि गाहाय मावख'आव मोनसे गोनां हाबाफारि लानानै मोनसे प्रेस मिट लानो सानदों। बे प्रेस मिटआनो जाहैबाय मैया 14/6/2015 इं अक्ट'खालि जोंनि परबतजरा जिल्ला सिङाव थानाय परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, परबतजरा ट्राइबेल संघ आफाद, बर' हारिमु आफाद आरो बर' समाज आफादनि जोंनि मावथि बिथांमोनहा जोङो आथिखालाव परबतजरा हालामनि बासबारियाव थार्मेल प्रजेक्ट मोनसे पावार प्लेन्ट गायसननायनि नामै जे दुंहाव थासारि सोलिबाय थानाय जादों बा सानबाय थानाय जादों, बेफोरखौ सुलुर लानो थाखाय जोङो मैया परबतजरा जिल्ला बर' थुनलाइजों लोगोसे जोंनि आफादफोरा जयै जे जायगायाव पावार प्लेन्ट गायसनगोन बे जायगायाव जेनेबा फाग्लिजरा पार्ट 2 आव जोङो जथायै परबतजरा हालामनि आफादफोरनि जथायै मोनसे दावबायनाय हाबाफारि लादोंमोन। दा बे हाबाफारियाव थांनो थाखाय जोङो फाग्लिजरा गामिनि गावबुरा बिथां कापुर ब्रह्म, लोगोसे बासबारिनि गावबुरा बिथां सनेन ब्रह्म मोननाव जोङो थांनायनि सिगां मोनाबिलियावनो जोङो मोनसे पारमिसन लानाय जाखादोंमोन जे जों बिथांमोनजों रायज्लायहरदों जे जोंहा परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो नोंथांमोननि गामियाव एसे सावरायनो थाखाय जोङो दावबायहैगोन होननायाव बिथांमोनहा जोंखौ पारमिसन होदों जे फैनो हागोन होननानै बुंनायलाय जोङो मैया बेलासि बिदिनो 12:30-1टानि गेजेराव जोङो बे जायगायाव दावबायहैदोंमोन। बे दावबायहैनो थांनाय समाव जोंहा परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, परबतजरा ट्राइबेल संघ आफादनि आफादगिरि नेहाथारि, हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे जोंनि बर' समाजनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा जयैनो जोङो दावबायहैदों। बे दावबायहैनाय समाव जोङो बिथांमोनहा जे बासबारि बाजाराव मोनसे मिटिं खालामबाय थादों, बे जिनिसखौ जों मोजाङै थाल लानो हायाखै जे बिथांमोनहा बेवहाय मिटिं खालामदों। नाथायबा जोङो गावबुरा बिथांनाव पारमिसन लादों जे जोङो बबे जायगायाव जिरायगोन होननायाव बिथांमोनहा जोंनो बुंदों जे जोंहा दा मोनसे मिटिं सोलिगासिनो दङ, बेनिखायनो नोंथांमोनहा घन्टासेसो उनाव फैदो होननानै बुंनायलाय जोङो होमबालाय जोङो 1 घन्टासो सम मोनोबा 1 घन्टा सम मोनोबा जोङो बे स्पटआव जोङो थांनानै एसे जिनिसखौ नायबिजिरनानै फैनि, मा जाथाय जानानै दङ बे जिनिसखौ नायबिजिरनो थाखाय जोङो बे समाव जोङो फाग्लिजरा पार्ट 2 गामियाव थांनानै बे सासे बेक्ति जाय बिथांनि नामा ओरैनो उवाल होनो, बिथाङा प्रान कुमार ब्रह्म, बिथांनि न'खराव जोङो जिरायनाय असिलायैनो जायगाखौ नायनायजों लोगोसे बेवहाय दै लोंनानै जोङो मोनसे जिनिसखौ बिजापुरा खालामनो लादोंमोन। आरो बिनि उनावहाय जोङो गावबुरा बिथांमोनजों मिटिं जानो थाखाय जोङो रेडि जानानै दङमोन बा रायलायनायनि गेजेरजों जोङो सम जाबानो फैनानै मिटिंआव जिरायफैनो गोनांमोन। नाथाय बे समाव मोनसे जोंनि गेजेराव बिथांमोनहा माबा मोनसे भुल बुजिनानै जोंखौ गाज्रि रोखोमै खोथा बुंनायखौ जों नुनो मोननाय जादों। जों जखन मेल मिटिंआव फैयो बेवहाय जोंनि बे गामिनि सेंग्रा बिथांमोनहा जोंनि सायाव मोनसे भुल धारना खालामदोंमोन जे नोंथांमोनहा जोंखौ जोंनि गामिनि हाखौ सुख'नानै मिडियानि गेजेरजों बेवहाय पावार प्लेन्टखौ जानांगौ, बेबायदि मोनसे भुल धारना खालामनानै जोंनि सायाव मोनसे एलिगेसन होदों जे बिथांमोना हाखौ सुनो फैदों, बिथांमोनखौ जों बेयाव हाबहोनो नाङा आरो बायदि बायदि खोथाफोर बुंनाय जादोंमोन। दा जों बेखौ मोजाङै बुजायनानै होनायनि गेजेराव बुजिनायनि उनावहाय बिथांमोनहा जोंखौ मिटिं जायगासिम लाबोनाय जादों बा जों फैदों आरो बेवहाय जों मिटिंआव
बाहागो लानो थाखाय फैनाय समाव बे लामायाव जे बासबारियाव मिटिं जानाय समाव बेवहाय गोबां मानसिफ्रा दङमोन। दा बिथांमोननि गेजेरावबो मोनसे रं मेसेज मोनदों बिथांमोनहा जे जोंखौ जों जिल्ला आफादनि जे दैदेनगिरि बिथांमोनखौ बेयाव मिटिं जानाय समाव बेवहाय गोबां मानसिफ्रा दङमोन। दा बिथांमोननि गेजेरावबो मोनसे रं मेसेज मोनदों बिथांमोनहा जे जोंखौ जों जिल्ला आफादनि जे दैदेनगिरि बिथांमोनखौ हा सिखाव आरो हा सुखुमानो थांदों बेबायदि खोथा प्रपगन्दा खालामनानै जोंनि थांनाय डेलिगेसन टीमनि सायाव बिथांमोनहा एसे गाज्रि रोखोम बेबहार खालामनाय जादों। दा बे बाथ्रानि थाखाय जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों दुखु फोरमायनाय जादों। जोंनि गुबै थांखिया बे नङा जे जोङो जोंनि जायगायाव जानाय बे मोनसे दुंहाव थासारिखौ गुबैयै जिनिसा मा जामारदों बिनि सं दाननो थाखाय थांनाय जादों। बेवहाय जोङो खुनु पलिटिकेल खुनु मोनसे डिटेक्टिभ बा बेबायदि खुनु जों थांखि लानानै थाङाखै। जोङो जोंनि ओनसोल आङो गुबैयै बासबारिनि आरो आङो पर्बतझरा जिल्ला डिस्ट्रिक्टनि आफादगिरि हिसाबै आंनि जायगायावनो जानायखाय आङो जोंनि जिल्लानि गासै आफादफोरखौ लेंहरनानै बे जिनिसखौ सावरायनो थाखाय थि खालामनानै लिंनानै लांनाय जादों। बियो नियम बायदियै जोङो गावबुराजों रायलायनानै गावबुरानि पारमिसन मोनथिनानै जों जिनिसखौ आवगायलांनाय जादोंमोन। दा बेवहायनो गोबां सुबुंफ्रा गोबां बुजिलायनानै बे गाज्रि माखासे जाथायफोरखौ खालामनाय जादों। दा जियानो जा आङो बेनि थाखाय गोथौयै दुखु फोरमायदों जे जोंनि जिल्लाफोरनि आफादफोरनि सायाव बिथांमोनहा जेबायदि मोनसे गाज्रि आखु दिन्थिदों जों बेखौ सरासनस्रा भाबै लानो हाया। मानोना जोंनि सायाव आखाइ दैखांनाय माने बे समस्त जोंनि बर' जाथि रायजो राजानि आफादफोरनि सायाव आखाइ दैखांनाय जायो। दा जियानो जा आङो बाथ्राफोरखौ गुदुयै लांनो सानाखै जे जोंनि आफादनि बे नायबिजिरनो थांनाय सोद्रोमाफोरनि सायाव जे मोनसे गाज्रि थासारि सोमजिदों बिनि सायाव जाहाथे रायजो राजाफ्रा मोजाङै बिजिरनानै नायो आं बेखौ खावलायगोन आरो जोङो दान्दिसे उनावनो बे माखासे जाथायफोरखौ बुंथिनानै होगोन। दा बे बेलायाव आङो गुबैयैनो जोंनि बे सोमावसारारि बिथांमोनखौ जोङो जिल्ला आफादनिफ्राय बिथांमोननि जे खस्थ' खालामनानै बिथांमोनहा बेवहाय जे आन्दलन खालामबाय थादों बेखौ जों जथेस्थ' सनमान होयो। जों आफाद हिसाबै बिथांमोननि सम सम हांख्रायबाय थानाय समाव जोङो थांनो नाजादोंमोनबाबो माखासे गोनां जाहोनफोरनि थाखाय जोङो बिथांमोननि बे हाबाफारियाव थोंजोङै बाहागो लानो हायाखैबाबो जोङो खबर लाबाय थानाय जादोंमोन आरो बिनि गेजेरावनो खनफा खननै जों बाहागोबो लाहैनाय जादोंमोन। दा गुबै बाथ्राया जाहैबाय बेयाव माखासे भुल बुजाबुजि जानायाव मैयानि बे जे जिनिसा माने गनायथावै मोनसे जाथाय जादों बिनि थाखाय जों दुखु फोरमायदों। दा दिनैहाय जोङो जोंनि पर्बतझरा जिल्ला सिङाव थानाय मोनफ्रोमबो आफाद जेरै ट्राइबेल संघ, हारिमु आफाद, बर' समाज बिथांमोननिसिम सायाव बे गाग्लोबनाय हाबाफोरखौ जों गोथौयै दुखु फोरमायदों आरो निन्दा खालामदों। बेबायदि हाबाया जाहाथे इयुनाव जाबावा आं बेखौ खावलायबाय। दिनैहाय जोङो दा बिनि उनाव जोंनि सोमावसारारि बिथांमोनखौ जे टार्मिनेल प्रजेक्ट बानायनायाव जे खुदिसारनाय मोनसे हाबाफारि लाबाय थादों बिथांमोनहा जाहाथे धैर्य सहकारै गावसोरनि मावथि बिथांमोनखौ जाहाथे एसे कन्ट्रलाव लानानै हाबाफारिखौ दैदेनलाङो आं बेखौ खावलायदों। जेरैहाय दाखालि थांनाय समाव गावनि मोदोमाव पेट्रल लुनानै लानाय हाबाफारिखौ बिथांमोना दिन्थिदों। दा बे जिनिसा जोंनि थाखाय खोब गिथावना। मानोना थांनाय समाव गरसुगाव जखन अखिल गगৈनि दैदेननायाव सासे मानसिया पेट्रल लुनानै सावनानै लानानै जिउ खहा जादों। जोंनि बे जायगायाव जानाय बे जाथायाबो बिनि मोनफ्रोमबो खम नङा फ्राय बे रोखोमैनो। गथिखे सोमावसारारि बिथांमोनहा मोनसे माबायाव बेन्दोंआव थानानै सोमावसारनायखौ दैदेनलाङोबा जों बेखौ मोजां मोनगोन। आरो जोंनि गेजेराव जोंनो माखासे मिडिया बा बे बाइट होनायफोरा जाहाथे एसे धैर्यजों थायो माने गाज्रि खोनासंथावै बाथ्राफोरखौ जाहाथे मख'वा आं बेबायदि बाथ्राखौ खावलायबाय। आरो गासैबो सोमावसारारि बिथांमोनजों लोगोसे जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बे बाथ्राखौ गोथौयै सानो आं बेखौ दिनै खावलायबाय आरो मैयानि बे जाथायखौ गोथौयै दुखु फोरमायबाय। आं बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'सा चेनेल आरो बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरबाय। दा दिनै बेयाव जोङो मोनसे रायजो राजाफोरनिसिम मैयानि जाथाय जे बासबारियाव आदानि कम्पानिखौ लानानै जे जानाय जाथाय बे जाथायनि सायाव जोङो पर्बतझरा जिल्ला माहारियारि आफाद मोनब्रै माहारियारि आफादा
खौसेयै बर'फोरनि मोनफ्रोमबो अलखद समाव बाहागो लाग्रा माहारियारि आफाद हिसाबै जोङो मैयानि समाव बाव बाहागो लाहैदोंमोन आरो बे बाहागो लाहैनाय समाव माखासे थासारि जोंनि गेजेराव सोमजिदों। दा बे थासारिनि सायावनो जों क्लियारिफिकेसन होथारनांगोन होननानै दिनै मंगला जरानि बे जोंनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख'आव जों लिंथुमनाय जादों। बावैसो सिगां जोंनि जिल्लानि आफादगिरि बिथाङा माखासे क्लियारिफिकेसनखौ होबाय। दा आं बिनि सायाव माखासे नैबे थालांनाय माबाखौहाय आं थोंजोङै बुंनो सानदों। दा जाथाया जाहैबाय जोङो बै फाग्लिजरा पार्ट 2 आव जाथाय जानाय जायगायाव थांनानै मोजां गाज्रि खौरां लानो होननानै जोङो गिबियावनो बै गामिनि गावबुरा बिथां सनेन्द्र ब्रह्म, बिथाङा बासबारि गावबुरा सन्थानिबो आफादगिरि आरो लोगोसे कापुर सिं ब्रह्म फाग्लिजरानि गावबुरा, बिथांजों जोङो माने एपइन्टमेन्ट लाखानाय जादों। दा एपइन्टमेन्ट लानाय बायदि बिथाङा 1 घन्टानि उनाव गामियावनो मोनसे रायलायनायनि पिन पइन्टखौ होदों जोंनो। दा बे हिसाबै जोङो गामियाव थांनानै थाहैदोंमोन आरो। दा गामियाव थांनायनि उनाव नुहैबाय बिथांमोनहा मोनसे जायगायावहाय माने आलदा टीमजों बासबारियाव आलदा टीमजों सावरायगासिनो दं। बिथांमोनहा बुंबाय नोंथांमोनजों 1 घन्टानि उनाव सावरायगोन। दा बे हिसाबै जोङो मोनसे जायगायाव सासे मानसिनि न'खराव जोङो दै लोंथावथाव जिरायनानै थानाय समाव माने थासारिया एसे गाज्रि जादों। दा बेनिफ्राय जेब्लानाखि जोङो जोंखौ बै गामिनि सेंग्राफ्रा मथथे 30-40 जनसो थांनानै जोंखौ माने सावरायनाया बेयाव जाया बासबारियावसो जागोन होननानै जोंखौ हांख्रायनानै लाबोयो। मोजां रावजोंनो बिथांमोनहा हांख्रायनानै लाबोदों। दा बिथांमोननि हांख्रायना लाबोनाय लेखा जोंबो सावरायनो होननानै बासबारिसिम जोङो मथथे 20-22 जनसो दंमोन, मोनब्रै आफादनिफ्राय जोङो नुजाहैनाया। दा बेयावहाय जेब्लानाखि फैयो अब्ला बै फाग्लिजरा पार्ट 2 नि रायजो राजाफ्रा हिनजाव हौवा बयबो ज' खौसेयै जोंखौ लामायावहाय गारिखौ लाखिनानै जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव गाज्रि थासारि सोमजिहोनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनि गेजेराव ओरैबायदि थासारि जादों, बिथांमोनहा मा होनो माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे थोंजोङै मोदोमाव आखाइ होनायबो जादों। जों बेखौ दुखु मोननाय फोरमायदों। दा बे मोनसे आरो मोनसेया जाहैबाय बिथांमोनहा जे माहारियारि आफादखौ मोजाङै बुजियालासे थोंजोङै लाइभ फेसबुक पेजनि गेजेरजों लाइभ होनानै बड'सा ब्रह्म फेसबुक पेजआ आफादखौ सिखाव हमजाबाय होननानै बिथांमोना फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों। जों बेखौ निन्दा खालामो। आरो मोनसेया जाहैबाय बिथांमोननि जे बाव सोमावसारनायनि जेनाखि आइजोफोर, बिथांमोननि खुगायाव खोनासंजाथावै माखासे रावफोर, जाय रावा सोद्रोमथि गैया, बे रावखौ बिथांमोनहा बाहायदों। जों बेखौबो निन्दा खालामदों। आरो माखासेया जाहैबाय मा होनगोन माहारियारि आफादनि थांनायनि जे जाहोन, बे जाहोनखौ बिथांमोना सोंस्लाबालासेनो जोंखौ थोंजोङै एटाक खालामनायाव जोंना माहारियारि आफादा दुखु मोननाय फोरमायदों। जों बेखौबो बिथांमोननि सायाव निन्दा खालामो। आरो मोनसे जाहैबाय मा जाहैबाय जोङो माहारियारि आफादनि जेनाखि थांनाय, बे थांनायफोरखौ माने गाग्लोबनानै बिथांमोनहा जर जुलुमै मोनसे जायगायाव लानानै जोंखौ बायफर्स खालामनायफोरखौ माने गाग्लोबनानै बिथांमोनहा जर जुलुमै मोनसे जायगायाव लानानै जोंखौ बायफर्स खालामनानै गावसिनि मथे मिडिया खालामहोदों। माने गावसोर जे बाथ्राखौ बुङो बे बाथ्राखौसो जों बुंनांगौ। माने गावसिनि आवथायाव लानानै जोंखौ बाथ्रा बुंनो होदों। जों बेफोरबायदि थासारिखौ जों मोजां मोनाखै। माहारियारि आफादनि सायाव बेफोरबायदि खालामनाया बे जोबोद इनाय आरो बियो सारा बर' हारिखौनो लाजि फोनांनाय जादों। आरो बिनि उनाव बिथांमोना ओरैबायदि गाज्रि मोनसे थासारि खालामबावदों। बिथांमोना जोंनि जे दैदेनगिरिफोरनि बाव जेसेबांनाखि जों बाहागो लाहैदों, बिथांमोननि गारि साबिजों लोगोसे मबाइल ओमफ्राय हेलमेट बायदिसिनाफोरखौ बिथांमोनहा सिज खालामनानै लादों। दा बेखौबो जों दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोनहा साफ्रोमखौबो सिज खालामदों। आरो बिथांमोनहा माखासे गारियाव बुदों, जोदों, सोरबाया ग्लासाव सौदों आरो बेनि उनाव अन्थाइ खुबैनाय जाथाय बिथांमोनहा बेफोर हाबाफारिखौ मावदों। दा जोङो
माहारियारि आफादखौ बेबायदि खालामनायखौ जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांमोननि सायाव जोङो ओरैबायदि बुंगोन बिथांमोनहा दिनैनो बा 24 घन्टानि गेजेरावनो माहारियारि आफाद मोनब्रै माहारियारि आफादखौ बेफोरबायदि खालामनायनि दायाव रायजो राजाफोरनि सिगाङाव 24 घन्टानि गेजेराव क्लियारिफिकेसन निमाहा बिनांगौ बिसोरो आरो निमाहा बियाबा जों मोनब्रै माहारियारि आफादा बिथांमोननि सायाव माखासे आयेननि राहा लानाय जागोन आरो आं थोंजोङै स्पेसियेलि नैबे बड'सा ब्रह्म फेसबुक पेजखौ आं खावलायहरनो लुबैदों बिथां बड'सा ब्रह्म फेसबुक पेजआ स्पेसियेलि बियो जोंनि माहारियारि आफादखौ सिखाव दाखायत होननायनि थाखाय बियो निमाहा बिनांगौ आरो बिथाङा जोंखौ मबे बिथिङाव मबे नोजोरजों सिखाव नुदों माहारियारि आफादखौ बेखौ क्लियारिफिकेसन होनांगौ दा बिथाङाबो निमाहा बियाबा जों बिथांनि सायावबो आयेननि राहा लानाय जागोन आरो मोनसे बाथ्राया बेनो बिथांमोननि रायजोनि मानसिफ्रा जोंखौ थोंजोङै हा फाननानै जाग्रा थाखा लानानै फैदों दालाल बेबायदि माहारियारि आफादफोरनि सायाव बेबायदि अजद दैखांदों गाज्रि राव दैखांदों दा आं खावलायदों बिथांमोनहा जोंखौ बेबायदि होननायनि थाखाय बिथांमोनहाबो निमाहा बिनांगौ आरो बे फाग्लिजरा गामिनि जायफोरनाखि दैदेनगिरि बिथांमोनहा एपइन्टमेन्ट लासेयावबो बिथांमोनहानो एपइन्टमेन्ट होसेयावबो जोंनि सायाव माहारियारि आफादनि सायाव बेबायदि एटाक खालामनायखौ बेबायदि बे जायगानि गावबुराफोरा माने निमाहा बिनांगौ 24 घन्टानि गेजेराव नङाबा जों माहारियारि आफादा आयेननि राहा लानाय जागोन जों बेखौनो खावलायदों जोङो सिगाङाव बुंनाय बायदि बिथांमोना सोमावसारदों थिगैनो किन्तु माहारियारि आफादनि सायाव मोदोमाव आखाइ होनायखौ जोङो निन्दा खालामो दा माहारि आफादनि जायफोर बाहागो लाहैदोंमोन बेयाव जोंनि ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि निरन्जन ब्रह्म सार आरो जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि आरो जोंना मोनब्रै गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि आरो क'क्राझार जिल्ला बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांमोनजों जयैनो खौसेयै बाहागो लाहैदोंमोन आरो बिनि गेजेराव जोंनि क'क्राझार जिल्ला बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरिखौ बिथांमोनहा गाज्रि एटाक खालामदों बिथांमोनहा बिनि थाखाय निमाहा बिनांगौ आरो जोंनि जाय बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां लकिनाथ ब्रह्म बिथांखौबो बिथाङा बासबारिनिनो सुबुं अब्लाबो बिथांनि सायाव बिथांमोनहा गाज्रियै एटाक खालामनाय जाथाय सौदों बुदों बायदिसिना रोखोमनि बिथांमोनहा एटाक खालामदों दा बिनि सायाव बिथांमोनहा थाबैनो 24 घन्टानि गेजेरावनो निमाहा बिनांगौ जों बेखौ गोख्रोङै दाबि खालामदों आरो जाहाथे माहारियारि आफादफोरनि सायाव बेफोरबायदि इनाय हाबाखौ बिथांमोना इनाय हाबा मावनायखौ दिनैनिफ्रायनो गारथों आरो माहारियारि आफाद बा बर' समाजजों बिथांमोना गोरोबना थानायखौ जों लुबैयो दा आं बेखौनो खावलायबाय जोबथारनायाव जोङो 24 घन्टा बे टाइमखौ जों नेनानै थाबाय आरो 24 घन्टानि गेजेराव जों बिथांमोननिफ्राय निमाहा बिनाय मोनसे रादाब मोनाब्ला जोङो माहारियारि आफाद मोनब्रै आफादा जों थोंजोङै बेखौहाय आयेननि राहा लानाय जागोन आं बेखौनो फोरमायहरबाय